दिनै डिमाकुसियाव जोङो जोबोद मोनसे समायना फुटबल मेच नुनो मोन्दों। जोंनि ओनसोला फुटबलाव जथेस्थ' जौगानाय, नाथाय बेखौ मोजाङै अर्गानाइज भाबै जोङो लांनो हायाखै। बिनि थाखायनो दिनै जोंनि गेजेरनिफ्राय जोबोद माने पटेन्सियेल थासेयावबो माखासे प्लेयारफोरनि गेजेराव केपासिटि थासेयावबो बिथांमोना नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनो हायाखै। दा बिनिखायनो बिथांमोनखौ बोरैहाय मदद खालामनो हायो बेखौ नोजोर होनानै जों माखासे हाबाफारि लादों। दा बिनिखायनो आंबो बे फुटबल मेचआव बाहागो लाफैदों नायनो थाखाय। आरो थांनाय बोसोरावनो जोङो मोनसे काउन्सिल फुटबल लिग खालामनो नाजादोंमोन, नाथाय थांनाय बोसोराव कभिडनि थाखाय हायाखिसै। देग्लाय जोङो काउन्सिल फुटबल लिगखौ जोङो स्टार्ट खालामगोन आरो स्पर्ट्स डिपार्टमेन्ट आरो एजुकेशन डिपार्टमेन्ट जयेन्टलि देग्लाय बोसोरनिफ्राय स्पर्ट्स इभेन्ट्सफोरखौ जोङो स्कुल कलेजफ्रावबो स्टार्ट खालामफिनगोन, गामिफ्रावबो स्टार्ट खालामगोन। आङो मिजिंथिदों जे जोंनि ओनसोला स्पर्ट्सआव फैगौ खम बोसोर समनि गेजेरावनो खम समनि गेजेरावनो जों दावगालांनो हागोन। सार, दिनैनि जितु रिलिफ केम्पनि थाखाय स्पर्ट्सनि होबाय जितु आरो बेहाय मिनिमामबाबो मोनसे जितु रांनि टिकेटनि बेबस्था खालामगोन, बेखौ मोनबेसे जिल्लायाव दैथायहरगोन आरो बिखौ बिथांमोना जोंनो फोरमायगोन, बा बिथांमोना स्पर्ट्स डिपार्टमेन्ट रायज्लायनानै बेखौ थिग खालामगोन। दा बेवहाय मोननै थांखि दङ, रिलिफआ मोनसे थांखि आरो लोगोसे जोंनि फुटबलखौ, जोंनि ओनसोलनि फुटबलखौ प्रमट खालामनाया मोनसे थांखि। बेवहाय ISL गेलेगिरिफ्रा बिथांमोना जोबोद एक्सप'जार मोनबाय। दा बिथांमोनजों जोंनि लकेल माखासे फुटबल प्लेयारफोरखौ गेलेहोनानै जों बोरैहाय बिथांमोनखौ माने माखासे एनकारेज खालामनो हायो, इन्सपायार खालामनो हायो आरो एक्सप'जार होनो हायो, बे मोननै थांखिखौ लानानै बे मेचखौ लाखिनाय जादों। थेंक इउ। फ्लाड रिलिफनि थाखाय दिनै डिमाकुसियाव जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि बानजायनायाव आरो डिमाकुसिनि जिखिनि जोंहा स्पर्ट्स एस'सिएशननि माखासे बिबानगिरिफोर दङ, जयै बेवहाय ISL आइ लिग गेलेग्रा आरो बड'लेण्ड 11 होननाय मोननै क्लाबनि गेजेराव मोनसे फुटबल मेच बेवहाय खुंनाय जादों। आरो बेवहाय जिखिनि नायगिरिफोर बिथांमोननिफ्राय जि अनसुंथाइ